मोनसे समाव सासे सिखाव दंमोन। बियो नायनायावबो जोबोर गिथावथावमोन। मानसिफ्रा बेखौ नुबानो गिनानै साइडआव आनज्रायना थाजोबखायोमोन। बियो सिखा फिसा मैगं हाग्राजों एटाक खालामोमोन। बियो सोरनिबा सैमा फिसा आरो सोरनिबा जुथा गोबां बायदिसिना बुस्थु खावनानै लाबोयोमोन। बिथाङा थाबायनानैनो बिथांनि जिउआ जोबलांदों। गस्ला जिखौ गरमाव गानलां। सानसेखालि सिखाव खावना फैनाय समाव न'आव हाबफैनायाव बारान्दायाव सौथुना जलदब गोग्लैना दुब्ला थैयो। बै सानखालिनो बे सिखावनि जारिमिना जोबलांदोंमोन।